ना मोजां मोनदो मोजां मोनदो Hi guys, खुलुमबाय गासिखौबो आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनो थाहरबाय होमबा दिनै फट'शुट दंना फट'शुटआव जों थांनो ओंखारबाय आरो आब' आलारिमोनबो ओमफ्राय आं दा देखायलांगोन आरो आब' आलारिमोनखौबो नायलांबाय थादों होमबा आंनि भिडिअखौ जोबजासिम दिनै होमबा केलेन्डार शुटनि थाखाय जों गासिबो रेडि जाना फैबाय ओमफ्राय बे केलेन्डारनि नामानो जागोन अनजालि बिथां अमित रामसियारिनि दैदेननायाव बे केलेन्डारखौ दिहुननाय जागोन आरोना 2022 नि थाखाय गोदान मोनसे बर' केलेन्डार बिथांनि बे गोदान केलेन्डारखौ जों बयबो अनसायगोन होननानै आसा थाबाय ओमफ्राय नै आब' आलारिखौ देखायनोसै आं दा नै आब'आ ओरै ओमफ्राय आरो सासे दंबावो बिनानाव सासे ओइ फुंखा हायेन ओइ जोंहाथ' आइ बेनिफ्राय आरो सासे दंबावो नै जोंहा दानसोरां ओमफ्राय दा थांबाय थानोसै आरो जों ना आब'खौ देलाय होनो लांनो नागिरदों आरो ओमफ्राय फुजा सुजा होआखै नालाय होग्रोनोसै जों मोनफैबाय नै आब'आबो पार्लाराव फैग्रोबाय आरो ना मेगन बिलाइ नामा बियो हेल' आदा एक्टर ना अरे आदा भद्र एबार जोंना एक्टरा देलायसिगोन आइलेसेस लगायदों आब'ना जाबाय एबार आदाना मोजां देलाय दाबो देबाय आरो मानसि सिखाया एफा मोजां खनसे नायदो दे जाहांबायानो नै साबबानोबो दे सानैबो गारि दं थादो दे होमबा बाय बाय होनदो आरो दा केमेरामेन सल'मेन फैबाय कंकन्दानि गोदान गारियाव जों गाखोना फैबाय दा थांबाय थानोसै जों मन्दिरावहाय खुलुमनो बेदो कंकन्दाया ओमफ्राय आब' आलारिया दं ओमफ्राय जों दायो मन्दिराव थांगासिनो आं दायो बैयाव गाखोनानै थांगोन ओमफ्राय आङो जायगा नायलांगोन सान्दुंखौ सायनानै थांगोन वा वा बे मन्दिरावनो फुजा खालामगोन आरोना दा ओमफ्राय इयाव थांगोनसै फुजा खालामसै ओमफ्रायो थांसै आरो मेन जायगायाव गुमै आदा ओरै जोङो आदा जेंगाव जिंगाव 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 आं नुवाखै एकदम ओमफ्राय दङ ओरै हेलौ आदा प्रबिन भिडिअ लागासिनो गासिबो दे माने फुजा होनो नागिरदों मोनसे जोंहा क्लिप एलबाम मोनसे बानायनो नागिरदों थारमाने केलेन्डार बर'नो नागिरदों बिथांमोना केलेन्डार बर'नो नागिरनायाव थारमाने फुजा होग्रोनो नागिरबाय आरो ना फुजा होखांनायनि उनाव जोङो केलेन्डारखौ बर'नसिगोन आरो गोबां नोंथांमोना नुनो मोनगोन बेयाव मानसिफोर बहुत दं बेनि गोजौआवबो गाखोलांजोब्बाय बेनि थाखाय मन्दिर फुजा होगोन नांगौ नालाय फुजा होगोन नागिरदों बेनिफ्रायसो थांसिगोन आरो मेन लकेसनाव ना होनाया जाबाय गासिबो प्रसाद जाजोब्बाय नै दायो थांफिनसै आरो अमित प्रडिउसार बिथां अमित रामसियारिया बेनो आरोना नै रायजोफोर नायनानै लादो बेसानाव दा फट'शुट लागोन आरोना मोनसे जोंहा न' खाथियावनो बेयाव फैबाय जोङो जायानो माने एसे एसे जादो थालिर जायोबाला जाबोदों आं बे नालेंखरखौ अख्लाना जागौमोन उनाव रावबो जायाबा अख्लाना होगोन दे आखिथिंसो होदों दै भिडिअ बानायगासिनो आङो औ हाय एक्टर बायदि नुबाय एकदम बरिया ओमफ्राय बेयाव एक्टरखौ देलायहोगासिनो आरो नै मेकआप आर्टिस्ट तानिश सैकिया ओरै दं जोङो एक्टर बिक्रम आदा बसुमतारी बिक्रम आदा बसुमतारी
কেনেকুৱা লাগিছে আমাৰ ষ্টাইল বডো এক্টৰক ষ্টাইলিছ মই প্ৰথমবাৰ পাইছোঁ এনেকুৱা ল'ৰা মানুহ ষ্টাইলিছ हेल' आदा साइसथा थाङा होनदोंमोन गैला थांबाय खारलांबायसो माबोरै नुदों आदा जिंगाव मोजां नुदों ओमफ्राय दा गावसोर बुखांनायाव मा स्टाइल बुखाङो गावसोरनि गोसोसै सान्दुंआव माबायदि मोन्दों एसे बोरैबा मोन्दों नामा नोङो ओरैनोथ' एसे गोजांबाय नालाय थिगानो दं जेनेबा एसे गोजांफ्रुब मोन्दों आरो सान्दुंआ थिगानो ना थिगानो दं बाराद्राय खाराबो नङा जाबाय माबायदि मोन्दों ओइ सान्दुंआव फट' साफायनो मोननानै गरम मोन्दों गोसोम जानाय बायदि मोन्दों नामा मोजांसिन मोन्दों कैमरामैन परफेक्ट शॉट मिला कि नहीं हाँ मिला कि नहीं परफेक्ट मोनबाय फट'आ मोनदे बोरैबा मोनदो ना मोजां मोनदो दे आदा बोरै नायनानै बोरै मोनदों एकदम मोजां ना जाबाय ना কি চাহ নেকি ভুজিয়া জেগা নাই চাহ পোৱা নাই নি খাইতো মানে ভুজিয়া তেনেকৈ লৈছো হাতত দিছে জেগা নাই যে দে ভাল হৈছে मा मोनजादों हर नायनायालाय थिनाय फैथ'वाखै एक्सनसो मोनफैयाखै ओंख्रिमा मोनजायाखै কি খাব মন গৈছে বৰটেঙা অ মা ডক্স এইয়া কিবা জলফাই আছে ৰ উঠিব লাগিব এই আছেতো বহুতখিনি আছে আছে পাবিছ बिराद सान्दुं गोसानो ओमफ्राय मोनसेयाव जाखांबाय दा एबार सेकेन्ड लकेसनाव थांबाय थानोसै आरोना जोङो